उदैखौ ख्रां ख्रां मोनबाय आयै बा नायै बेदरै होदोंलै अबाव ख्रां ख्रां मोना जोंसि बाजैया थांनायबा दोखो दोखो मोजां मोनगौमोन ना जोंसि बाजै नोङो जोंफोरजों थांफाबाबो जागौमोन ना नों लाजिनानै थांफायासै साल्ला दोखो दोखो मोनजागौमोन ना आया बाजैयालाय उन्दुदों ना मायो जोंसि बाजै फैबाय जोंफोरो दै गिलाससे लाबोनाय आंनो आया बेंगिसो जाबाय ना मायो जोंसि बाजै फैबाय जोंफोरो दै गिलाससे लाबोनाय उन्दुदों खोनाहाय बिहामजोआ थां नों गावनो लाबोना लोंनो हायो नामा सोरखौ लिंबाय थादों नोंसोरो गैया मानसिया गैला मा बिहामजो गैला अबाव थांदों गैया होखारहरबाय आं मा होखारहरबाय औ होखारहरबाय आङो बिनि आखल आखुफोरा मोजां नङालै आयै नोंहामजोआ आं गैयै टाइमाव गुबुन हौवाजों रायज्लायबाय थायोमोन नोंसोर मा इसेबो थाल लाया नामा मायो बिहामजोआ गुबुन हौवाजों रायज्लायबावो जोंलाय माथो खेबसेबो खोनाया नोंसोरलाय रायज्लायबानो आंजों रायज्लायै सानो खोना बा आलासिफोरजों रायज्लायै सानो खोना जाबारि सैताना हौवाजोंसो रायज्लायबाय थायोमोन एक्सनो एक्स मा एक्स मानि जाबाय सिगांनि गोसथोनाय मा जोंसि बाजैया एक्सजों रायज्लायबाय थायोमोन औ शाला दिनै हरबावदोंमोनसो ओमफ्राय आं रिसिभ खालामनानै दोखो दोखो रायहरदों ओमफ्राय नोंहालाय बिहामजोखौलाय मानो होखारहरनांगौ जाखो नाङा आंनो बेफोरबायदि हिनजाव नाङा आंनो आयै शाला हौवा थाखानानैबो गुबुन हौवाजों रायज्लायबाय थायो बियो लाजिया सोरथ' होननाय रायज्लायबाय थायोमोन होननानै रायज्लायबाय थायाखैना मानो रायज्लाया जानो आं मोनथिगौ आं बेनिखायनोथ' बेखौ सानफ्रोमबो बिजि मोनबाय थायोमोनलै आयै नों मा मोनथिगौ बिजि मोननायखायनोथ' आं न'आव फैदों मोनथिबाय ओइ गेबगां आदा थेवब्लाबो नोङो बाजैखौलाय मानो होखारहरनांगौ जाखो बेफोरबायदि रायज्लायनाय लोगोआवनो होखारहरनाङा ना जुदि जोंसि बाजैया रायज्लायमारोमोनबा गोरोन्थि जादों देनाय बिनिया थेवब्लाबो आदा रायज्लायनाय लोगोआवनो नोङो होखारहरबाय आरो नोंसोरो मोजाङै रायज्लायनानै बुजिलायना थाबानोथ' जायोमोन ना औ गेबगां नों मानो होखारहरनाय हो हिनजावसो नोंनि बियो मोनथिबाय आयै नोंसोर साला आंनि साइड जानो गारै बिहामजोनिसो साइड जादोंना आङो नोंसोर सानैनिबो साइड जानानै बुंगोन आबा मानोना दा नोंसोरो हाबा जाबाय सेंग्रा सिख्ला नंला खिजानिबा बिहामजोआ रायज्लायोबाबो ओरैनोसो रायज्लायो आरो सानफ्रोमबो रायज्लायाबोथ' जानो हागौ ना मानो रायज्लायनांगौ जाखो आं थानायावनो हौवा थाखानायावबो रायज्लायनो नाङामोन देनाय बै बिहामजोआबो मानो रायज्लायनांगौ लाजिया होमबा बिबो थेवब्लाबो आबा नोंसोरो मोजाङै रायज्लायनानै मोजां जाफिननो हायोमोन ना रायज्लायदोंल'सो थाङाखैथ' बियो लिंहरफिन बिहामजोखौ लिंहरफिन मानसिफ्रा मा सानगोन नोंसोर मानो नांज्लायलायबाय थायो मानो गोरोबलायनानै थाया दे नोंसोरो मोजाङै बुजिलायनानै थाफिनदो आबा मानो बेफोरबायदि औ आदा नोङो बाजैखौ डाइरेक्ट बेफोरबायदि होखारनाङामोन ना नों जोंफोरखौथ' नेनो हायोमोन ना गोरोन्थियाथ' जादों देनाय जोंसि बाजैनिया रायज्लायनाङामोन थेवब्लाबो खिजानिबा ओरैनोसो रायज्लायोमोन रावबो मानसिया ओरैनो रायज्लाया मोनथिबाय आरो एक्स बावसो एक्स फोथायनो हाया आङो बे जोंसिनि आखल आखुफोरखौ मोजां मोनखाया आं आबा थेवब्लाबो खेबसेखिनिखौ निमाहा होफिनदो खैबार निमाहा होनांगौ आं बेखौ खैबार निमाहा होनांगौ आरो दे आङो बायसेन्स निमाहा होबायानो दे बिनि उनावबो जुदि आरो रायज्लायबावोबा होमबानिया दे नोंनि गोसो नोङो जुदि बियो रायज्लायबावोबा नोंनि गोसो बियो आबा थेवब्लाबो खेबसेखिनिखौ निमाहा होदो नाङा निमाहा सिमाहा होआ आं सिरि सिरि खिजानिबा लोगो हमखुमायोसोमोन खोना ओइ जोंसिया आं गैयियाव अबावबा थांबाय थायोमोन नामा हा थाङा दे बाजैया मालाबाल'सो स'आव थाङोमोन मा मालाबा स'आव थाङोमोन होमबालाय बियो एक्सखौनो लोगो हमनो थाङोमोन आरो ओइ गेबगां बेफोरबायदि डाइरेक्ट गाज्रिखौ सानखानाङालै मिथिगौना मालायबा स'आव माबा माबि नांगौखायसो थाङोमोन बियो बिदि सेंग्रा लोगो हमनो हौवा लोगो हमनो थाङामोन ना नोङो जेबो मिथिया नोंनो मा बियो खिन्थाना थांदों नामा आङो हौवा लोगो हमनो थांनि र' सेंग्रा लोगो हमनो थांनि र' होननानै आजिखालिनि हिनजावफोरखौ आं फोथायनो हायालै हौवा थानानैबो गथ' थानाबो गुबुन सेंग्रा हौवा मोजां मोनबावो बिबो बिदिनो आं गैयियाव रायलायखुमाबाय थायोमोन आरो लोगो हमखुमाबाय थायोमोन दासो बुजि मोनबाय आं थांथो सोर हौवाजों थांथो आं लांनो मानो बुजिया नोङो आइ आं लाजिलायलांबायलै आदा बाजैया खालि बेफोरबायदिल' जाबाय थायो नांज्लायनायल' जाबाय थायो बा सिगांफोरबो खम नांज्लायोमोन न'आव मास मोननै मोनथाम थाहैलायनाय दाबोसो नै जोंसि बाजैयाबो मानो रायज्लायनांगौ जाखो एक्सफोरजों रागा जोंदोंबो देनाय आदाया औहाय बे बिहामजोआबो मानो रायज्लायनांगौ जाखो देनाय दा होखारहर जाबायना थेवब्लाबो गेबगाङाबो रायज्लायनाय ल'आवनो बेफोरबायदि होखारहरनाङा ना
मानसि नालाय गोरोन्थियालाय जाखायो देनाय एसेबाबो मोजाङै रायज्लायलायनानै गोरोबनाथ' थानो हायोमोन ना मानो मा बेफोरबायदि होखारलायनाय जानांगौ देनाय थै आं बुजिलाय लांलालै बिसोरखौ दा सिं सिंसो मोनसोबाय आं दिनै हाबा जानो थाङाबाबो जागौमोन औहाय बेथो बे बुद्राङा मानो लागायना होनांगौ पाप्पिया साला आं फन हरनाङा होनबाबो मानो हरनांगौ बियो मानो बेफोरबायदि मेगन सादों खोना आं बुंबायानो हरनाङा होननानै मानो हरनांगौ बियो लागायनासो होबावदों खोना पाप्पिया हिनजावनि नाम्बारा थाबा आंबो लागायना होगौमोनलै पाप्पिखौ रायनि र' आं हेलौ बुद्रां मा खौरांलै डियार एक्स नों आंखौ मोजाङैसो बुंबावदोंना डियार एक्स होननानै आय' आंखौलाय मानो रायलाबायखो नोंखौ राया माथो खालामनांगौ नोङो आंनो मानो फन हरनाय दाखालि हा ओमफ्राय नोङो मा लागायना होनाय आंनि हौवानो आं मा नोंजों रायज्लायबाय थायो नामा नोंसो माथो हरबाय थायोमोन आंनो आरो आं नोंखौ मोजां मोनो नामा हा मोजां मोनो आंनि हौवानि सिगाङाव नोङो जोंफोर सानैया मोजां मोनलायो होननानै लागायना होदोंना बुं नोङो जोंफोरनि संसारखौ मानो सिफायनो नागिरदों नोंहा मा मेगन सादों नामा हा नों आंखौ दाबो नागारनो हायाखै नामा हा हिनजाव मोनलायनानै गथ' मोनलायनानै आय' आंलाय माला लागायना होखोब्रा नोंसा हौवानो माने नोङो हरथाराखैमोन नालाय मास मोनसेनि बारलाय लांबायमोन बेनिखायनो ओरैनो खेबसे खबर लानो होननानै हरदोंमोन दा हौवाया रिसिभ खालामबायबा आं बेयाव मा खालामनो हानो देनाय मानो हरनाय नोङो मानो आंनि खबर नांगौ नोंनो आं बेसेबा बुंना दोनखादोंमोनानो हरनांला होननानै आंना हौवायाबो फैबाय होननानै मानो बेफोरबायदि नोङो नों मिथिगौ ना नोंनि थाखाय आं दिनै हौवाजों होखारजाबाय आं दा अबाव थांनो न'आव थांबाबो बाजै मोना गाज्रि मोनो आरो गामिनि मानसिफ्रा मा सानबाय थागोन सिगांबो खैबारबा थाहैबाय आं न'आव नांज्लायनानै हौवाजों मिथिगौ ना मा सानगोन मानसिफ्रा मिनिगोन माथो नों मानो बेफोरबायदि खालामदों आंजों बुद्रां मा बदला लादों नोङो हरफ्लांबायलै आंबो सरि दे आंखौ गाज्रि मोननाङा नोङो आं जेबो लागायना होआखै मिथिगौ ना बेफोरखौ आं जेबो मिथिया नों मानो फन हरनाङा होननानै उनावबो दा आंहा मा जागोन जोंफोरो सेंग्रा सिख्ला नंलालै मिथिगौ ना हाबा जाबाय जोंफोरो सिगांफोर जा जालांबाय आं दा मोजाङै थानो सानो हौवाजों मिथिगौ ना अनज्लायनानै थानो लुबैयो नों गेजेराव मानो हाबनांगौ आरे सोरथ' गेजेराव हाबखौब्रा आंलाय ओरैनो लोगो हिसाबै बा एक्स हिसाबैसो नोंखौ खबर लायोमोन आरो आंथ' नोंनो हरबाय थाया मास मोनसेनि उनावसो हरदों लायो जेखिजाया आं खिन्थानाथ' दोनखादोंमोन ना हरनाङा होननानै मानो बेफोरबायदि खालामो हो हरनांला दे दिनैनिफ्रायथ' हरखानांला आंबो नोंखौ साला ब्लक खालामफ्लाङाखैमोन मानो ब्लक खालामाखैमोन आं नोंखौ दान हरनांला दे नोङो मालाबाबो हरनांला जुदि नोङो आंनो हरबावना फन आं खिन्थु नोंनि सायाव केस होनाय जागोन नागार आंबो नोंखौ बुद्रां खेबगां आरो आंनि गेजेराव नोङो लागायना होबायना नोंखौबो लागायना होगोन आं बाराबा आंनिनो गोरोन्थि आं बुद्रांनि फनखौ रिसिभखौनो खालामनाङामोन फार्स्ट टाइमावनो गोरोन्थिया आंनिनो आंबो मानो सानफ्लाङासै मानो रायज्लायनायमोन आं बेजों नाथाय आं रायज्लायदोंमोनबाबो नोंसो रायज्लायदोंमोनलै बिनि फारसे आं जेबो सानामोन जेबो फिलिंसानो फैयामोन ओरैनो आं लोगो साननासो रायज्लायोमोन आरो सानफ्रोमबोथ' रायज्लायामोन ना मोनसे गोरोन्थिनि थाखायनो आं दिनै हौवाजों होखारजाबाय नाथाय इसोरा मिथिगौ आं बुद्रांखौ मोजां मोना आं खेबगांखौसो मोजां मोनो आं आंनि हौवाखौसो मोजां मोनो जोंफोर थांसै आब' लैथोस्रि माथो होनानै थांबायना आब' नोंथ' जोंफोरनो जायगाबो होदोंमोन नोंखौ जों गाज्रि मोना राजा थांसैथ' जोंफोरो अबाव थांगोन अबाव थाहैगोन बेखौथ' जेबो मिथिया जेखिजाया बे न'निफ्रायबो थांसै अनसाय राजा नोंखौ रावबो सैयाबाबो आं सैयो आं अनगोन नोंखौ नोंनि थाखाय आं थैनोबो हागौ आंखौ नों जाया असे बिमा बायदि सनोमोन मिथिगौ ना राजा आं नोंखौ रावनोबो होआ आं नोंखौ फाननो होआथ' आङो नों गिनाङा दे राजा आं दङ ना नोंनि आइ गैयाबाबो आं दङ ना आगै अम्बिकी आब' फादो जोंखौ थांसै आगै अम्बिकी आंबो दा मा बुंबावनो नोङो जेबो बुङाबाबो जागोन दे आब'
मिथिगौ नोंसाया जोंफोरखौ लाबोनायखाय नोंखौ सानफ्रोमबो रायबाय दं होननानै। नोंसानि आइया जोंफोरखौ थाजानो लुबैयाखै आं बेखौबो मिथिगौ। आं गासैखौबो मिथिजोबगौ आब', नों जेबो बुंलायनाङा। आरो नोंखौ आं गाज्रि मोनाबो। नोंथ' जोंफोरनो जायगाबो होदों, फैसाबो होदों। ओमफ्राय जोंफोर थाङाबा नोंसा आइया न' गारनानै थांगोन होननायखौबो आं खोनाजोबदों। माबालै आइया एसे बोरैबा जालांबाय मानसिया। मानोना आदा सासे दंमोन आंहा, ओमफ्राय दा आदाया गोमाबाय। बेखौनो सानै सानै आइया बेफोरबायदि जालांबाय। नङाबा आइया बेफोरबायदि नङामोन आदै, नों गाज्रि मोननाङा दे। औ मोना दे, मानो मोननो आब', मोना। दे होमबा आब' जोंफोर ओंखारलांनोसै। ओमफ्राय आं दाखालि होनाय 1000खौ नों लादोंना लायाखै? ला, खामानियाव फैगोन आगै, बावगारलांगोन आरो। लादों आब' लैथोश्री, नोंनिसिम रोजा रोजा साबायखर दे। मानोना नों हागौमानि जोंफोरखौ मदद खालामदों। ओहो, आं नोंसोरखौ जेबो मददखौनो खालामनो हायासै आगै। दा नोंसोर सानैया मालाय सिलाय जागोन आं साननानैनो बोरैबा मोनबाय। जाया दे आब', नों जोंफोरखौ टेनसन लानाङा, नों दुखु खालामबाय थानाङा। मायबा नङा मायबा मोनसे जाथारगोन। इसोर दंना, इसोरा नायगोन जोंफोरखौ। थेवब्लाबो आगै, दा नोंसोरो अबाव थांगोन, अबाव थाहैगोन? नोंनियाबो जुदि रावबो गैयाबा? मिथिला आरो आब', बेखौ खिन्थाथ'नो हानाय नंला। दे होमबा आब' थांसै। नोंसाइखौ गाज्रि मोननो होनाङा दे। मायबाफोर गोरोन्थि जादोंबाबो निमाहा होनो होबानो जाबाय उन्दै होननानै। दे होमबा आगै, गाज्रि मोननाङा दे आंखौ। मोनालै आब' मोना, मानो मोननो। दे थादो थांसै। थैयाबा लोगो मोनदावगोन सानसेबाबो। थैया दे, मानो थैनो। दे होमबा आब' थादो। बे आइया मा एसेबां अन्थाइ बिखानि मानसि। बिसोर सानैखौ एसेबां आलाय सिलाय नुनानैबो इसेबो अननाय फैमारासै। माबायसि आइया। नुदों महारानिया दाबो सिखाराखै। बेफोरबायदि मानसिफोरखौनो नों लाखिनो नागिरो, हा? थांदो थां, फोजाहै आरो थांनो होदो। नोङो टेनसन लानाङा दे, नों सिखारिनि सिगां थांबाय मालाय। मा? थांमारबाय बिसोरो? आयौ, दासो गोसोखौ स्रां मोनबायहाय। नोंनि गोसोआ स्रां मोनबा मा जानो आयै? बिसोर सानैयादि बेसेबा आलाय सिलाय जागोन। बिसोरनिया थानो जायगा गैया दा, अबाव थाहैगोन बिसोरो? नों एसेबो साननाय नायाखै मानो? बेफोरखौलाय मानो नांगौ? थाहैगोन आरो लामाफोराव थागोन। खामानिफोर दंसोयो, आंखाल नाङाखै, खामानिफोरखौ मावलाबायना जानो हागोन। दालाय अबाव खामानि मोनब्रबगोन, हो? आयै, बिसोर साननाया खिन्थु आलाय सिलाय जागोन दे। रावबो आलासिबो गैयानो थाहैनो, आखायावबो फैसा बारा गैया। बादो, नों बेफोरखौ साननानै माथा गरम खालामबाय थानाङा, मिथिबायना? मा जायो नोंनि, हा? मा जायो नोंनि? माखौबा एसेबां नांजादों? थोद, बे सिख्लानि जायगायाव जुदि आं जानायमोनबा माबायदि मोनगौमोन नों आयै? नोङो थैखांनायनि उनाव जुदि आंबो बेफोरबायदि आलाय सिलाय जायो? मा होनदों नोङो? आं थैखांनायनि उनाव नोङो आंनि थैनायनि नाम लादों बिसोरनि थाखाय? पाप नांगोन बेथो नोङो दिनै बिमाखौ बेफोरबायदि बुंदों। नायबाय था। नांथों दे आंनियाव पाप। आरो होबावाखै मानो साव? होबाव। नोंनिया बांद्राय जाबाय। बिसोरनो साला शनि ग्रह, बिसोरनो शनि ग्रह।